बेखायनो बुंदों सोरबा लिडारा हयथ' थांनाया गिदिर बाथ्रा नङा बे बिपिएफ राजनिति हान्जायाव थानानै हयथ' बेहा भबिष्यतखौ बिथाङा नुहुराखै। हेल' लोगोफोर, जोंहा बिटिआर इलेक्शना सेप्तेम्बर दानावसो जासिगोन। सेप्तेम्बर एबा दुर्गा फुजानि सिगां जोंनि बिटिआरनि इलेक्शना जागोन। बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे आपडेट लानानै फैलायबाय आरोना। मानोना दाबो सम दङ। दिनैनिफ्राय लानानै फेब्रुवारि, मार्च, एप्रिल, मे, जुन, जुलाइ, आगष्ट, सेप्तेम्बर 6-7 माससो दं आरो दाबो बिटिआर इलेक्शना। बे साननैसोआव नुदों जोबोद इन्टारेस्टिं जादों आरोना। ओरैबायदि माने गावबा गावनि फिउचारखौ डिसाइड खालामनानै बिजिरनानै बे दोलोनिफ्राय बै दोलो, बे दोलोनिफ्राय बै दोलो, बे पार्टिनिफ्राय बै पार्टियाव हाबनाया एकदम जोबोद इन्टारेस्टिं जादों आरोना। नायनोबो जोबोद इन्टारेस्टिं नुयो आरो बुंलायलायनाय आरोना, सोंखारिलायनाय, बुंलायलायनाय माने सोर बबे पार्टिया मा खामानि मावदों, बबे पार्टिया मावाखै, बबे पार्टिया मावदों, सोर मा लाबोदों, सोर मा लाबोआखै, सब इन्टारेस्टिं आरोना। राजखान्थि नालाय नोंथांमोना मिथिखागौ, पलिटिकेला राजखान्थिया मोनसे जुलाफि बायदि, माने थरसे जुलाफि बायदि एकदम हेब्रे देब्रे आरोना। बेखौ हमदांजोबनो गोबां सम लायो। थ' लोगोफोर, दाबो सम दंबावो। जाय सोर माने बबे पार्टियाव हाबनो गोसो, बबेयाव जगदान जानो गोसो, दाबो सम दङ 6-7 माससो नोंथांमोना जानो हागोन आरोना। लोगोफोर, गिबियावनो आं नैबेखौ खावलायगोन, मानोना राजखान्थियाव माने पलिटिकेलाव थायोबा लानजायाव थानो नाङालै। लानजायाव थानाय माने एकदम जेबो जाया, माने रायजोनि जेबो खामानि मावनो हाया माने। बेनिखायनो एसे लिडार जानांगौ। लिडार जानानै लिडार बिबानाव थानांगौ आरोना। थ' ओरैनो जानला मोनला बिबाना खिथु लानजायाव गिदिंफानानै जेबो लाब गैथारा, माने लिडार जानांगौ। जेरै नोंथांमोना नुनो मोनदों खाम्फा बरगयारी सारा बिपिएफनि डिपुटि चिफमोन, लिडारमोन। दा बिथाङा बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव थांबाय, जयेन जाबाय। थ' बियो बिपिएफनि थाखाय एसे दुखु गोनां जादों। एसे एनैबाबो खहा जादों, खहा जायाखै नङा, जादों। सासे नेतृत्व माने दैदेनगिरि लिडारा गुगायोब्ला एसेबाबो खहा जायो। बे समाव बारा गोलाव पलिटिकेल डायलग मारिला, मानोना नोंथांमोना नैबे भिडिअनि क्लिपखौ नायलांदो। खाम्फा बरगयारी सारा बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव थांनायाव बिपिएफआ बेसेबां खहा जादों, बेसेबां लोरबां जानानै दं, नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मोनथिगोन। आरो लोगोसे बबे इउपिपिएलआ मा मावदों आरो बिपिएफआ मा मावदों, इउपिपिएलआ मा मावदों आरो बिपिएफआ मा मावदों, बेफोरनि सोमोन्दैबो नोंथांमोना गोबां बाथ्रा मोनथिनो हागोन, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला। जोंनि बिपिएफ राजनिति हान्जानि बेलायाव जों दुखु मोनदों जे जा बिथां खाम्फा बरगयारी आगुनि डिपुटि चिफ, बिथाङा बिपिएफ राजनिति हान्जाखौ एंगारनानै थांबाय। जों आसा खालामाखैमोन बिथाङा थांगोन होननानै। आरो बिथाङा बिपिएफ राजनिति हान्जायाव थानानैनो इन्टारिम सरकार हिसाबै बोसोरनै थादों। ओमफ्राय इलेक्टेड मेम्बार हिसाबै डिपुटि चिफ जानानै बिथाङा 15 बोसोर सरकार सालायदों आरो बे बिपिएफ राजनिति हान्जायाव थानानैनो। बेखायनो जों मालाबा आसा खालामाखै बिथाङा बिपिएफ राजनिति हान्जानिफ्राय ओंखारलांगोन होननानै। बिथां ओंखारलांनायाव गोबाङैनो बिपिएफ राजनिति हान्जायाव एसेथ' खहा जादों निस्सय, जिहेतु सासे लिडारमोन बियो, मोजां स्पक्स पार्सनमोन, मोजां लिडारशिप लानो हायोमोन। बिपिएफ राजनिति हान्जानि थाखाय एसेब्लाबो खहा जानाया जों नुनो मोनदों, मिथिदों। अब्लाबो बिथाङा थांनायनि उनाव जोंनि बिपिएफ राजनिति हान्जाया जे माबा दुरबल जागोन बे खोथा नङा। गोबां मानसिफोर दाबो बिपिएफ राजनिति हान्जायाव दं, नेतृत्व लानो हानाय अबस्थायाव दं। आरो गोबां बेक्तिफोर गुबुन गुबुन राजनिति हान्जानिफ्राय बिपिएफ राजनिति हान्जायाव फैगासिनो दङ। दा आंथ' बुंगोन बिपिएफ राजनिति हान्जाया जथेस्थ' स्ट्रं आरो फैबाय थानाय जि बिसायख'थि बिनि थाखाय जों सम्पुर्ण प्रिपेरेसन खालामबाय थादों। आरो जोंथ' बुंबाय थादों जोङो सरकार दानो हागोन। आथिखालाव दा जि आं खोनायाखै अबयसे बिथाङा मा बुंदों, एकदम बिथां बुंनाय बायदि एकदम नंद्राया। जोंहा CWC मिटिं जायो, बेवहाय
बयखौबो बुंनो होनायनि बेबस्था जों खालामो मालाबा अबयसे पार्टीनि हेड हिसाबै आफादगिरिया मालाबा डिसिसनखौ होनो गोनां जायो बे सैथो खोथा किन्तु ओरैबायदि नङा जे सोरनिबा मतामत लायालाबानो गासैखौबो सिद्धान्त लायो बे खोथा नङा हयथ' माहाबा एसे भुल हयथ' बुजाबुजि जादों बे जानो हागौ किन्तु जोंबो जिहेतु दायो पार्टियावनो दं जोंनि मतामतखौ जों शेयार खालामनो हायो आरो माने दा बिथाङा मा साननानै बुंखो आं मिथिस' हाला जायखिजाया मानो जोंनि बिपिएफ राजनिति हान्जाया दाबो गोख्रोङैनो दं आरो जिकुनु इलेक्सन फैबाय थानाय इलेक्सन बिसेस करि जों बिनि थाखाय प्रिपेयार जादों आरो जों एबाराव एबसुलुट मेजरिटिखौ मोनगोन जों बिटिसि सरकार बानायनो हागोन आरो गार्जेन गैयैथ' खोथा नङा जोंहा आफादगिरियासो दंखायो जों दं जोंबोथ' नेतृत्व होबाय थादोंना जोंनि सायाव फोथायनायखौ लाखिबानो जाबाय सोरबा बेक्ति सार्थआव गावनि भबिष्यत राजनैतिक भबिष्यतखौ नायनानै सोरबा गुबुन राजनिति हान्जायाव थांनो हागौ दिनैनि थारिखआव भारतबर्षआव बेबायदि थांलाय फैलाया जाबाय थानायखौ जों नुगासिनो नुदों बे थांलाय फैलाय खालामखायो बिसायख'थि सफैब्ला बयबो सिन्था खालामो गावबा गावनि राजनिति भबिष्यता बबेयाव थायोब्ला सुरक्षित जागोन बेखौ सिन्था खालामो आरो माने दा जायफोरा थांदों हयथ' बिथांमोना सिन्था खालामदों बिपिएफआव थानानै बिथांमोना हयथ' भबिष्यत जानाय नंला बेनिखाय गुबुन राजनिति हान्जायाव बिथांमोना बारस्लायदों हयथ' बिदि जानो हागौ आरो किन्तु बिपिएफ राजनिति हान्जाहै आं बुंगोन जोंनिया दाबो स्ट्रंहैनो दं स्ट्रं लिडारशिप जोंनि दैदेनगिरिफ्रा होगासिनो दं जोंनि रायजो राजाफ्रा जेबो निराश जानो दरखार गैया जोङो बिपिएफ राजनिति हान्जा हिसाबै आंथ' बुंबाय जे बिसायख'थि फैयोब्ला जों मोजां माने माबा खालामनो हागोन आरो देरहासार जाखागोन दिनैनि तारिखआव प्रमद बर' दैदेननाय जि सरकार बे सरकारा जेबो खामानि मावनो हाखायाखै रायजो राजाफ्रा दुखु मोनखाजोब्बाय दा बेखायनो बिपिएफ राजनिति हान्जाखौनो बिकल्प हिसाबै रायजो राजाफ्रा सानखाबाय आरो माने बेखायनो आं खावलायगोन नोंथांमोननि मिडियानि जुगेदि रायजो राजाफ्रा नार्भास गैया जोंनि पार्टिनि दैदेनगिरि एबा मावथिफ्रा नार्भास जानो दरखार गैया जोंनि बिपिएफ राजनिति हान्जाया सिगाङाव जेरै दं दाबो बिदिनो दं ना आं बेखायनो बुंदों सोरबा लिडारा हयथ' थांनाया गिदिर बाथ्रा नङा बे बिपिएफ राजनिति हान्जायाव थानानै हयथ' बेहा भबिष्यतखौ बिथाङा नुहुराखै गावनि राजनैतिक लाभालाबनि थाखाय मालाबा बिदिनो बारस्लायबाय थायो राजनितिक लिडारफ्रा बेखौनो जों नुनो मोनबोदों किन्तु जोंहा बिपिएफ